खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी आथिखाल गिख्रंथाव कर'ना भाइरास कभिड-19 नि सायाव जोंनि बे अनेक बिबिसिआव बाथ्रा सावरायबाय थानायखौ फोसावनाय जादों। बेनिनो दिनैबो मुस्रि अनिल बसुमतारीनि बाथ्रा सावरायनाय कर'ना भाइरास कभिड-19 निफ्राय माबेसिम बेनि नैथि खोन्दोखौ खोनासंनि फै। आं दिनै बे बाथ्रा सावरायनाय समाव कर'ना भाइरास कभिड-19 निफ्राय मबेसिम बेनि नैथि खोन्दोखौ सावरायनो सानदों। नाथाय दिनैनि समाव गुरुआ बुंनाय बादि बुहुमारि नखर संसाराव जों मिथिंगायारि जिउ हारिसाफोरा बाय बाहागिफोरनि गोसोसे आखुथाय फालिनो हायाखै। बिदा गेदेर मानसि माहारिया उन्दै मिथिंगायारि जिउ हारिसा जिबिफोरखौ समानै जखानि अनसायनो रोङाखै। दुइसिन लोरबां जिउ जिबिफोरखौ नाख्रेबनानै बिसोरनिफ्राय नांनायनि बांसिन सोबख'नायल' खालामदों। नाथाय बिसोरनिफ्राय लानायनि मुङाव मानसि माहारिया होफिननो हायाखै। बिसोरनिफ्राय खालि सेख'नानै लानायनिल' खामानि मावनानै मिथिंगायारि दुइसिन जिउ जिबिफोरनि खसाबखौ खुयै खुयै लंथं खालामनानै गेलेनायनिल' सोलो बाहायनायजों खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। अरनबारि एवस्रांनाय, जुनारनि सायाव उदखारि खालामनाय, हा सिङारि खनि बेसाद दैलाव मुवाफोरखौ आद्रि खालामनाय, बायदि मुवा बेसाद फेसेव गारनाय, हा दै बार आरो अख्रांमायाव आन्थोर जयै बायदि दाजेमारि जोनथोर बाहायबाय थानाय, बेफोरनिफ्रायनो फिन आरोबाव बिदिनो नोंथांमोना उननि समफ्राव थामथि खोन्दोखौ खोनासंनो मोनबावगोन। एसेनोसै, गोजोनथों। अनेक बिबिसि।